हादों हादों ने हादों ना खैथाला सारि थाला पास थालायावसो लिफ्ट गैयाना हादो दे मोनफैबाय पास थाला बिल्डिंआव नै हाबनोसै स्टुडिअ अरुणाचलनि स्टुडिअ इटानगर मेंबाय नो पास थाला बिल्डिं गाखो होना मेंबाय दे चलो या बेनो स्टुडिअनि फैबाय जोङो हाबबो दे जिरायफैदो गुरुर विष्णु जादों बोखोबानो जाबायमोन बोखोबानो जाबायमोन माबाया वर्डिंआ मामोनलाय गुरुर देवा गुरुर देवा बे देवाखौनो बावदों गुरु ब्रह्मा गुरुर विष्णु गुरुर देवा थिगानो महेश्वर गुरु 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 गैला गुरुर विष्णु गुरुर देवा महेश्वर गुरुर साक्षात परम ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः दिनै गावनि फिसाखौ मोज्लाय जोसि मोस्रोम जोसि फिसाखौ खांबोदोंमोन फेदेरबोदोंमोन फोलावबोदोंमोन गावनि मेगन गुदियावनो गावनि फिसाखौ बेबादि नायगार सेनानै लांजायोबा सोर बिमाया सहायनानै थानो हागोन सोर सहायनानै थानो हागोन बै माबायानो मन्त्रआनो आरो बैसाग माबा प्रसाद होनायनि मन्त्रआनो तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धिया न प्रचोदयात् गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो खुलुमबाय नोंथांमोना मिथिगौ फैगौ जानुवारिनि 20, 21, 22, 23 बे अक्ट'आव जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि 50थि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय खुंनो थांगासिनो दङ जोंनि गहपुर दैमालाव दा जोङो बिनिनो मोनसे प्रजेक्ट लानानै फैदों जों दा दंफैयो अरुणाचल हादाबसायाव दंफैयो स्टुडिअ'आव अन रेकर्ड स्टुडिअ' होननाय दा आंजों लोगोसे दङ जोंना कालचार साब कमिटिनि चेयारमेन सार आदा फुंजा नोंथांमोना बयबो मिथिगौ बिथांखौ दा आं बिथांनिफ्राय सोंनानै लागोन बे मेथाइ प्रजेक्टनि सोमोन्दै आচ্ছা आदाखौ आंनि बे चेनेलाव बरायबाय खुलुमबाय जानो गोनां जि ब्रह्म धर्मनि कनफारेन्स बेयावदि अडिअ रेकर्ड खालामनो फैदों दा बिनि सोमोन्दै एसे बुंनानै होनो हागोन नामा हागोन गिबियावनो गासै रायजो राजाफोरखौ परम ब्रह्मनि मुं लानानै गासैखौबो खुलुमनायजों गोजोननायखौ बावहरबाय आरो बे समाव जा जजित फंबाया दिनैनि जिथु जों प्रजेक्ट बानायबाय थादों बे प्रजेक्टनि सोमोन्दै फंनैसो बुंनो थाखाय आंखौ खावलायदों दा बेवहाय आं बेखौनो बुंगोन जे फैगौ
21, 22 आरो 23 जानुवारियाव जानो गोनां सनाथि मायथाइ फोरबो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि दा बेजों लोब्बा लाखिनानै आरसिनि खोथा होनाय मथे जोङो नैबे दोंसे माने मा होनो ड्रामाटिक सं बेखौ जोङो बानायगासिनो दङ अन रेकर्ड स्टुडिअ नैबे इटानगराव बेखौ सलायो जोंनि बर'फ्रानो सलायो आसामनि जोंनि गहपुरनि सेंग्राफ्रानो सलायो दा बिथांमोननि स्टुडिअआव जोङो खाथि जानायखाय जों बेयावनो बे हाबाफारिखौ मावदों दा बेवहाय मेथाइनि सोमोन्दै आं बेखौनो बुंगोन आरो दा बै समाव जोंनि बर' हारिया माबायदि आलाय सिलाय जायामोन बै समाव जायनि थाखाय गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ ब्रह्म धोरोमखौ आजावनानै लानो गोनां जादोंमोन बेजों बर'फोरखौ फोसाबनो थाखाय बिथाङा गोबां नाजादों बे नाजानायनि जारिमिनखौ नोंथांमोना मिथियो नङा मिथिगौ बयबो मिथिगौ बेखौ जोङो जावले बुंफिननांगौनि बाथ्रा थाया दा बै समाव जायै लोङै जोंनि बर'फ्रा माबायदि सुसि जादोंमोन सोमखारि जादोंमोन जोंनि हाबाफारिफ्राव जों माबायदि थालांदोंमोन जों जे माबायदि आलाय सिलाय जादोंमोन जौ जुवाजों गफबनानै दा बैफोरखौ नुनानै बर'नि सासे गुरुदेब इसोर महरै कालिचरन आफाया नुजाफैदोंमोन जोङो सानो बियो सासे इसोरनिनो दैथायहरजानाय थान्दै होननानै जों सानो आरो दा बेखौ लानानैनो जों बै समाव जोंनि बर' हारिफ्रा माबायदि कन्डिसनाव गोग्लैनानै जे जोङो गोग्लैसोनानै मालायजों सुसि जानानै जोंनि रायजोखौ सेजानानै नङा होमबा जोंखौ सिन साखर गैयै सिलिंखार खालामजानो नागिरदोंमोन बै समाव बियो फैदोंमोन दा बेखौनो जोङो नोजोर बोनानै बिनि जारिमिननि सायाव जोङो मा होनो सावरायनानै बा नाहरनानै फरायनानै बे दिनैनि बे समखौ जों बानायदों आरो मिनिमाम जोङो 90 मिनिटसोनि ड्रामाटिक सं जागोन बियो अलरेडि आंनि भागखौ आं खनखांबाय दायो ड्रामा होगासिनो दङ आर्टिस्ट बिथांमोना डायलगफोरबो होगासिनो दङ दा जोङो माने सानदों आरो बै दिनखालि अपेन सेसन खालि बेखौ जोङो ड्रामाटिक मोसानायजों लोगोसे जों बेखौ दिन्थिफुंगोन जाय बिथांमोना जोंनि ब्रह्म सिबियारि बिथांमोना फैयोब्ला नुगोन दा बेजों लोगोसे आं बेखौबो बुंफाखानोसै जे फैगौ जोंहा जानो गोनां सनाथि मायथाइ फोरबो जों लोगोसे गोबां जोंनि आइजो आफाद लाइमोन आफादनिबो बेयाव जाफाजोबदों गासिबो अलरेडि नोंथांमोना नुखादों जोंनि एडभार्टाइजआव नुखादों दा बैहाय गासै जोंनि ब्रह्म भक्तजों लोगोसे गासै बर' रायजो राजाफोरखौ हारि धोरोम राव बासिया जासे बयखौबो बे सनाथि मायथाइ फोरबोआव गाजा गोमजायै फैनानै गाब गोनां खालामफैनो थाखाय आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय आङो गहपुरनि जानानै आरो आरसिनि सासे कालचार चेयारमेन जानानै नोंथांमोनखौ आङो अरायबो बरायबाय आरो फैगोनखौ नोंथांमोनखौ मिजिंथिबाय दा जोङो सानदों बेजों लोगोसेनो जोंनियावबो जोंनि साखाथि फाखाथि थानाय जेरै वेस्ट बेंगल नेपाल नङा होमबा बे खाथि खाला जेरै अरुणाचलाव थानाय ब्रह्म भक्त बेजों लोगोसेनो जोंनि मिनिस्टार एमएलए बिथांमोनाबो बेवहाय बाहागो लाफैगोन होननानै अलरेडि जोंहा रोखा जाखाबाय दा बेनिखायनो जावलियै रायजो राजाफोरखौ आङो खुलुमनायजों बै हाबाफारियाव बयखौबो बाहागो लाफैनो थाखाय खावलायनाय थाबाय बे मेथाइखौ जि सुजुदों ड्रामा आरो जि लिरिक्स खालामदों बेखौ सोर खालामदों सारानो खालामदों नामा दा बेखौथ' आं खालामाखै बारु मेथाइखौथ' जोंहा जोंनि माने सेनियर आदा जोंनि एकदम न'खरनि आदा आरो जों प्रदीप बसुमतारी आदा हारिमुआव खोब माने एखे माने गहपुरनिफ्राय गोख्रों आग लाबाय थाग्राखा सोरबा सोरबा बिथांखौ सिनायगोनबो जानो हागौ बिथाङा माब्लाबा जेनेबा जोंनि बे हारियारि मिथिंफ्रावबो खोब बाहागो लायो आरो लोगोसे जोंनि माखासे पलिटिशियान लिडारफोरजोंबो बिथाङा गोबां माने टार्म्स दङ बे आदाया ओरैबायदि मेथडजों लिरदों माने साननो लगिया आरो आदाया गाव लिरनानै बे मेथाइफोरनि जिथु स्ल'कफोर बे स्ल'कफोरखौ जोंनि बे ब्रह्म सिबियारि ब्रह्म दैदेनगिरि बाबामोनखौ लानानै बेखौ कनफार्मेशन खालामलायनानै जे बे श्लोकफ्रा माबायदि जागोन बेखौ जोङो सोंनानैसो दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों माने कालिचरन गुरुदेबनिफ्राय जोङो जागायनानै परमहंस शिवनारायण स्वामीनिफ्राय लानानै जोङो नै दाखालि बावैसो जोंहा रुंसारि जानाय जोंनि गहपुरनिफ्राय जेनेबा प्रधान प्रसारक बाबा गुरु जगेश्वर ब्रह्मसिम बे मेथाइखौ लानानै माने सुजुनाय जादों आरो बे आदाया बेखायनो
खोब गोजोननाय मोनदों खननानै मोजां मोनदों आरो माने मोजां जादों टिउनफोराबो आं माने मोजां जागोनखौ आसा माने खालामदों। जोंनि ब्रह्म हिसाबै मोजां जागोनखौ जों मिजिंथिदों आरो दा बेनि अनगायैबो आङो मोननैसो एक्सट्रा बेखौ दोननानै आं सारनाव फंनैसो खोथा आरो सोंनानै लाबावनो सानदों सारा देग्लाय बे बोसोराव 2025 मायथाइयाव अडिअ रेकर्डिंनि थाखाय मा मा प्रजेक्ट बेबायदि सोरनि बबे मोनसे गिदिर प्रजेक्टफोर आरो लाबोदों नामा? प्रजेक्टआथ' दङ थारमाने 24नि प्रजेक्टआनो 25आव हाबफैजोब्बाय आरो थारमाने 24नि लास्टआव जाय प्रजेक्टफोरखौ आं लादोंमोन बे 25आव हाबफैबाय हास्लाबैफोरखौ आरो दाथ' दङ आंनि आखायाव गोबां प्रजेक्ट दङ ओरैनो मेथाइ हिसाबै बुंनो थाङोबाथ' दायो एखे दोंसे दोंनै दोंथाम दोंब्रै दोंबा गासैबो माने द' माने दा नैबे गोदान जानुवारियाव माने माहारियारि मेथाइ ना रमान्टिक मेथाइ माहारियारियानो गासिबो माहारियारि आंनियाथ' बांसिन बे माहारियारि मेथाइसो जायो नालाय दा बेवहाय माहारिब्लाबो माखासे सिनेमानि मेथाइ आरो दा आं सिनेमाखौ बुंथ'ला बबे सिनेमायाव थांगोन बे मेथाइ आं बुंथ'लिया उनाव अलरेडि रायजो राजाफ्रा दंखायो आरो अलरेडि टिउनाबो जाखांजोब्बाय ओमफ्राय बिनिफ्राय बैसागु फैनोसै ना बिनि सिगां माने बैसागु दंसे बे दिल्लीनि माने दुवारकानिफ्राय जागायनानै थांनाय बड'लेण्ड महोत्सबआव गोबां जायगानिफ्राय सेंग्रा सिख्लाफोर ज' जादों ना बैयाव मेगन खेबलायनानै बिनिफ्राय जाबोनाय जारिमिनखौ माने सासे दिल्लीयावनो थाग्रा आंनिनो बिथाङा सुजुदों बैसागु बेखौ माने बानायनांगौ होननानै अलरेडि आंनि खोथा होखाबाय आर्टिस्टखौ बियो हरसिगोन आरो बेफोरबो जालांबाय थागोन गासिबो बेबायदि आरो माने आंनियाथ' बांसिन दा अडिअ'आनो बांसिन खाब जायो आरो बिदिब्ला जोङो भिडिअखौ बारा गोबाव खालामलिया नोंथांमोना मिथिखागौ जोंहा आदा फंजा सारखौ बयबो सिनायखायो आं बारा सिनायथि होनो गोनां गैला माने ओरैनोथ' आं सोङैनि सिगां सारा गासिबो खोथाखौ बुंखाजोब्बाय आरो सोंनांगौनि आं जेबो गैला होननानै सानो बिदिब्ला जोङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय आरो जों नोंथांमोननि सिगाङाव बिदाय लाबाय एसेनोसै खुलुमबाय।